गिबियावनो आं गहपुर डिस्ट्रिक्ट बिसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि समग्र जोंनि आसामनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा दिनैनि जोंनि प्रेस मिट लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जों फैबाय थानाय जानुवारि दाननि 6 जानुवारियाव नैबे जोंनि जाय बर' राव सावथुन यअरन जाय 1986 आव नेशनेल एवार्ड मोननाय बे सावथुनखौ जोंनि नैबे गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर नारेंगुरि गामिनि फिल्डआव जों दिन्थिनो आखायाव लादों। बेनिखायनो आसा खालामो बयबो रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ मदद खालामफैयो आरो लोगोसे बर'नि गिबिसिन सावथुन यअरनखौ नायनानै बयबो हेफाजाब होफैयो। गोजोन्थों। लोगोसे दाख्लै बावैसो जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा फैबाय थानाय जोंनि फिल्म एवार्ड फांसनाव 20 लाख जोंनि आर्टिस्ट बा बेस्ट फिल्म एवार्ड बिफोरनि थाखाय 20 लाख रां अनसुंथाइ बावनो नागिरदों। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बेयाव जोंनाव 20टा केटेगरिनि बान्था एवार्ड दङ। दा बेनि गेजेराव जोंनि गहपुरनिफ्रायबो मुंख्लं तिलिसर इस्लारि आरो मुंख्लं दैख्लं खुंगुर बसुमतारी बिथांमोननिबो मुङाव जोंनि गहपुरनिफ्राय एवार्डखौ होनाय जादों। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। बेयावहाय डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव फिल्म एबा सर्ट मुभि बानायनानै दैथायहरनाय जागोन नामा? औ, जोङो साननैसो उनावनो नैबे जानुवारि दानावनो सर्ट मुभिनि कम्पिटिसन जागोन जोंहा आरो बेजों लोगोसे जोङो मोसानाय आरो मेथाइ खननाय बिदि एवारनेस प्रग्रामखौ जों लानो थांगासिनो दङ। दा जोङो डेटखौ दायो बुंनो हाथ'वा, जों साननैसो उनावसो नोंथांमोननि गेजेराव रायजोफोरनि सिगाङाव फोरमायना होनाय जागोन आरो। बेवहाय पार्टिसिपेट खालामग्राफोरनि थाखाय माबायदि सायख'नाय जागोन? बेयावहाय डिस्ट्रिक्टआव सायख'ग्रोगोन नामा माबाफोर इफ्राव? औ, बेखौ जोङो जोंनि गहपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि गहपुर डिस्ट्रिक्ट ओनसोलनिनो जा ओरैनोथ' सर्ट भिडिअ जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय अर्डार फैनाय बायदिबा सर्ट भिडिअ कम्पिटिसन जागोन। बेयाव फार्स्ट प्राइज आरो सेकेन्ड प्राइज बिसोरनोबो होनाय जागोन आरो लोगोसे सेन्ट्रेलाव दैथायहरनाय जागोन। नाथाय खननाय आरो मोसानायखौ जोङो जोंनि गहपुराव बे एवारनेस प्रग्रामखौ जों लानाय जागोन आरो। बेखौहाय डिस्ट्रिक्टआवहाय सायख'ग्रोगोन नामा बेखौ? औ, डिस्ट्रिक्टआव सायख'ग्रोनाय जागोन। बेनिफ्राय सेन्ट्रेलाव बारो? बेनिफ्राय सेन्ट्रेलाव हरनाय जागोन आरो। बेखौ रायजो राजाफोरखौ माबायदि फैनो थाखाय खावलायगोन? बेखौ उननि समाव बुंनाया मोजां जागोन नामा? दा जेनेबा जोंनि बे यअरननि थाखायसो माबादों नालाय। औ, बे यअरनावनोथ' दायो जेनेबा रायजोफोरखौ माबायदि थाखाय फैनो थाखाय खावलायगोन दायो? दा यअरनाव जिहेतु जोंनि नैबे यअरन सावथुना जोंनि बर'नि गिबिसिन बर' राव सावथुन। दा बियो मोनसे समाव 1986 आव नेशनेल एवार्ड मोनलायदों आरो बे जोंनि नैबे यअरन सावथुननि उनावसो जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोरा माखासे राहा लामा दा बर' सावथुन मुलुगनि थाखाय लामा दिन्थिगिरि बायदि जानानै दङ यअरन सावथुना। बेनि थाखाय जोङो मान सनमान होलायनानै जोंनि बिसायाबो बे बर' राव सावथुनखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो लोगोसे जों आसा खालामो बयबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै नायफैलायो आरो नायफैलायनानै जोंनि बर' राव सावथुन थांनानै थानायाव जाहाथे हेफाजाब होलायगोन होननानै जोंनि बिसानिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। दा टिकेटनि बेसेन हिसाबैथ' जेनेबा जोङो सिजन माखासे खालामनाय जादों। ओमफ्राय ओरैनो जेनेरेलि खमसे खम सिजन टिकेटआव जोङो 130 सासेयाव बानायनाय जादों। ओमफ्राय लोगोसे डुवेल नायोबा 250 थाखा आरो साथाम नायोबा 380, ओमफ्राय 500 नायोबा 500 रां आरो साबा नायोबा 1000 रां आरो लोगोसे जों जेनेरेल टिकेट जेदिनखालि जोङो श' खालामगोन ओइदिनखालि सिगां टिकेट होनाय जागोन। बेयाव जोङो 150 थाखा लानाय जागोन आरो।